गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ धुबुरी रङामाटी चापर एसएस आबाद मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा फ्लरिस्ट नार्सारियाव दान्दिसे बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरनि भबानिपुराव थानाय फ्लरिस्ट नार्सारियाव धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय रङामाटी चापर बहलपुरनि सरासनस्रा सिं आबाद मुलुगसोलोंसालिनि बिएससि एग्रिकालचार बिफाननि जोबथा फाइनाल बोसोरनि फरायसा फरायसुलिफ्रा बृहस्पतिबाराव फैना फ्लरिस्ट नार्सारियाव नार्सारि खालामनाय आयदानि सायाव गुवारै गियान लाफैयो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नाइसाबार मुंनि गुदि फरायसालियाव 2019 मायथाइयाव जयेन जाफैनायनिफ्राय सासे फोरोंगिरिया उन्दै उन्दै फरायसाफोरनो मोनसे गुबुन आदबजों होदों फोरोंथाय। मोनफ्रोमबो बाराय इंराजि दानफोरनि मुं आसामनि जिल्लाफोरनि मुंफोरखौ मेथाइनि गेजेरजों रोजाबनानै होनो हायो। गासैबो फरायसाफ्रा उन्दै उन्दै फरायसाफ्रा मेथाइखौ जोबोद मोजां मोनो, बेनिखायनो मेथाइनि गेजेरजों फरायसाफ्रा गोख्रैनो गोसोआव लानो हायो। बेल' नङा, बे फरायसालियाव पादारि रौनिया फरायसालिनि बायदिनो सोलोंथाइ होनाय जादों होननानै फोरोंगिरिया फोरमायदों, जायनि जाहोनाव थांनाय गुन उत्सव फोरबोआव बे फरायसालिया ए+ फिथाइ मोननो हादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बे फरायसालिनि फोरोंगिरिया दिनै गुबुन गंसे फरायसालियाव थांनोसै। बेखौ लानानै दिनै बिदायनि समाव फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। बेराम आजार आरो देहानि जेंनाजों भुगिनाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन खौरां। नोंथांमोना देहानि माखासे सानाय सुनाय, हारा रोदा जरा, पेरालाइसिस, साइनास गोबां जेंना दङ नामा? दङब्ला बे समाव नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गाहाम खौरां। जायफोर बेरामखौ डाक्टार आरो अजाजों मोजां फिथाइ मोनाखै, नोंथांमोना बेवहाय फैना फाहामथाय लानो हागोन। थावनिया जाबाय बर' बाजार बिजनेस चिराङाव। थेरापि खालामग्राया दि आर्ट अफ लिभिं बेंगालरनिफ्राय मोजां आयुर्वेदिक मासाज थेरापि कर्स लाना फैनाय। नोंथांमोना सिगां आंनावनो खौरां लानो हागोन। जुदि गोनांथिथारब्ला आंनि 7086858977 मबाइल नाम्बाराव खौरां ला। गोबां सुबुंफ्रा बेवहाय फैना मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। बिटिआरनि खुंथाय सोर क'क्राझाराव इन्जिनियारिं सान फालिदों। बिटिसि सरकारनि बानजायनायाव फालिदों इन्जिनियारिं सानखौ। बे सान फालिनायखौ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। लोगोसे सानैसो इन्जिनियारिं बिबानगिरिफोरखौबो बरायो। आरोबाव इन्जिनियारिं सान फालिनायाव गोबां सुबुंफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। भारत सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारीआ गिबि खेबनि थाखाय गावनि उन्दै फिसाजो बिबारमाला ब्रह्मखौ दख'ना गानहोदों। मख'नो गोनांदि मुंदांखा फावखुंग्रिया गावनि अनजिमा आरो गावजों लानाय सावगारिखौ फेसबुकआव आपल'ड होना गावनि अनसायारिफोरजों शेयार खालामो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ समाजारि बिजोङाव मोनसे अर्डारनि पस्ट होदों। बे अर्डार लाइजामनि गेजेरजों मारियामपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि श्री अरुप कुमार शर्मा बिथाङा गावनि खामानियाव गोहैलो जानायनि थाखाय बिबाननिफ्राय बोख्लायजायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सोरखारि साख्रि मावग्राफ्रा बे समाव गावनि मावबिबानखौ मोजाङै मावफुङाबा खैफोदनि मोगा-मोगि जानांगोन। चिरां जिल्ला बामोनगाव ओनसोलनि दुतापुर खाथिनि सेनं थालिरबारि गामिनि जुलि जाखानाय प्रिति इस्लारिया गावनि आंगो फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै खारदों। नखराव जेबो उसुबिदा एबा जेबो दावराव दावसि जायाब्लाबो थांनाय समबाराव खारखोमालांदों होननानै फिसाय थख्लाया फोरमायो। प्रिति इस्लारनि फिसाय आरो गामिनि गावबुराया प्रिति इस्लारखौ फैफिननो खावलायदों आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। नखरनि जानबुं नम्बर 6003933235 आरो 7896196671 बे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव नखरनि सुबुंफ्रा खौरां हरनो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोआव मोब्लिबनि मोनफ्रोम दानावनो बिल बांनाया साधारन नखरफोरनि खर'आव थांगोन बुदों। बे दानावबो मोब्लिबनि बिला 2 गुन बांदों। मख'नो गोनांदि एपिडिसिनि मोब्लिब बिल बांनायखौ लाना रायजोनि खौरां बिजोङाव गोबां फोसावजादों। जायखौ लाना मोब्लिब बिल बांनायनि सायाव जेब्ला खौरांगिरिया मोब्लिब शक्तिनि मन्त्रि नन्दिता काल्लसनाव सोंलु खालामो, अब्ला बिथांजोआ बिनि सायाव जेबो मिथिया होननासो फिननाय होयो। थारैनो एथबां बुरजा मोब्लिब बिल बांनाया साधारन रायजो राजाफोरनि जिउ खुंनायाव गोबां गाज्रि गोहोम गोग्लैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।